बे जाबाय थै जिउ होनानै मोननाय जा। रन्जन दैमारि सारमोनजों लोगोसे बिटिआर जाय सुक्ति समावहाय सागानगिरि सागान होदोंमोन, बैफोरखौबो लानानै आरो माखासे बाथ्रा दिनैहाय मानगोनां डक्टर अन्जलि दैमारि मेडामा प्रेस मिटनि गेजेरजों खेंफोरथि होफैदों। गासैबो रायजो राजानिसिम नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। मानो होनबा दायो गभमेन्टआ बिटिसि गभमेन्ट बा हाग्रामा महिलारि सारनिनो गभमेन्ट फैफिनबाय। प्रमद बर' सारनि समाव जानाखि मावबोबाय बेथ' बे आरो दा मा आसा मिजिं थिदों। गिबियावनो मैया मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव जा बिटिसि सोरखार गोदानै दाफुंजाबाय, बेनि थाखाय बिथां हाग्रामा महिलारिजों लोगोसे बिपिएफ हान्जाखौ जोङो अल्टारनेटिभ पार्टि अफ बड'लेण्ड एपिबिनिफ्राय गाहाम हामलायथि बावहरबाय। जों आसा खालामो इसोरा बिथांमोनखौ बोर होगोन मोजाङै मोजां दैदेनलांनो एबा सामलायलांनो हानाय बादि। जों मिजिं खालामो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि राफोद दैदेननायाव सिक्स शेड्युल एबा जा द'थि फारिलाइ, बेनि जाफोर गोहो आरो जा आखुथायफोर, बेफोर गासैखौबो गायसनफिनजोबनो हागोन आरो लोगोसे गासैखौबो दिदोमै लाखिफिननो हागोन होननानैहाय। फैबाय थानाय समफ्रावहाय जोंनि बे बिटिसि हालामनि जेसेबां राव, हारिमु आरो धोरोमनि सुबुं माहारिनि गेजेरावहाय खौसेथि, गोजोन आरो जौगानाय बेलायाव गोख्रोङै खामानि मावलांनो हागोन होननानै जोङो आसा खालामो। आरो बे बेलायावहाय जों जेब्लायबो एपिबिनि जानानै जोङो बिपिएफ हान्जाखौ एबा बिथांमोननि दैदेननाय जा सोरखार, बेखौहाय जोङो जेब्लायबो मदद होलांगोन। गोरोबथानि जायफोर फारिखौ मावफुंजाथाव, बेफोरखौ मावफुंलांगोन होननानै जों मिजिं खालामो। स्पेसियेलि एक्स एनडिएफबिफोरनि जा जेंनाफोर दङ, बे जेंनाफोरखौ सुस्रांनायाव नोजोर होगोन होननानै जों आसा खालामो। बे बेलायावहाय गुबैयै गोजोन गोरोबथानि उनावबो सागानगिरिखौ लाफानानै जायफोर एक्स एनडिएफबि दासिम जेलाव थानांगौ जानानै दङ, बिथांमोननि उदांथिनि थाखाय खामानि मावनायाव नोजोर होगोन होननानै जों आसा खालामो। आरो बे बेलायावहाय जोङो गासैबो रोखोमनि मदद होनो थाखाय जों थियारि। मानोना बिथांमोननि केसनि बागै स्पेसियेलि जों रायजो सोरखार आरो सेन्ट्रेल सोरखारजों माखासे थाखोआव जोङो खामानि मावगासिनो दङ। बेवहाय जायखि जाया मदद नांगौ जायोब्ला जों सोरखारनो मदद होनो थियारि। एपिबिया जोनोम जानायनि समनिफ्रायनो मोनसे स्टेन्ड लानानै दङ। बे जाबाय थै जिउ होनानै मोननाय जा बिटिसि सिक्स शेड्युलनि जा पावार अफ अट'न'मि एबा गावखौ खुंनो हानाय जे मोन्थाय, बे मोन्थायखौ जाहाथे सोरबा नेसनेल पार्टिया दखल खालामनानै बेखौ सिलिंखार खालामनो हाया, बेखौ जों जेब्लायबो स्टेन्ड होबोगासिनो दङ आरो बे स्टेन्डआ जोंहा दिनैसिमबो दङ। जों आसा फारिगोन बिपिएफ हान्जाया मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव बेखौ जेब्लायबो नोजोर होगोन, जाहाथे बे जोंनि आखायावनो थायो। जों आरोबाव आसा फारिगोन जेसेबांखि जौगानाय, गोजोननि बागै खामानि मावा मानो, मोनसे खोथाखौ जाहाथे जेब्लाबो गोसोआव लाखियो जे जोंनि इयुन जोलैनि रैखाथिनि थाखाय बायदिसिना जाहाथे थांखि बिथांखिफोर लानानै खामानि मावलाङो। गोजोन्थों।